नुबोला नोंजों लोगोसे गोबां बाथ्रा रायज्लायनो गोसो जायो आं। नाथाय नों जे फंसेबो रिप्लाइ होआ, बिनि थाखाय मेसेज खालामा आं। थारैनो नोङो एसेबां बिजि थायो, एसेबो सम गैया नोंहा आंजों बाथ्रा रायज्लायनो। जानो हागौ बेबादिनो सानफ्रोमबो अनलाइन थायो नों, अब्लाबो नों आंखौ खनसेबो गोसोखाङा। सैथोखौ बुं, नोङो सोरजोंबा मेसेज गेलेयोना? थारैनो एसेबां गाज्रि मोनो नों आंखौ दाना? दाथ' नोङो स्टेटासफोरखौबो गुबुननि बागैसो दोनोना? जुदि नों आंखौ नोंनि गोजाम जाबाय होनना बुंनो हालायनाय जाबायब्ला आंनि गोसोखौ एसेबां खस्थ' होनो मा गोनांथि दंमोन? मोनसे बाथ्राया थार दि नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनामोनब्ला सिगांनिफ्रायनो नों आंजों सोमोन्दो हमथानानै लाखिनो जेबो गोनांथि गैयामोन। जायहा जेराव गोसो दं बेयाव थागोनानो, आरो जायहा नागारलांनो गोसो दं बियो ओरैनोबाबो नागारलांखागोन। थारैनो गाज्रिया नों नङा, गाज्रिया आंनि गोसोआसो। मानोना नोंनिफ्राय आं गोजानाव थानो नाजाब्लाबो आं गावखौनो नोंनि गोजानाव थाहोनो हाया। मानोबा आं गोबां गिदिर गोरोन्थि मावनाय बादिसो मोनफ्लाङो।